हेलो राइस नोंथांमोन आंनो दिनै बेरे फुंजानि दुब्लियाव मोसौ खानो होबोदों नायदो नोंथांमोनहा आंजों लोगोसे आं दुब्लियाव मोसौ खाफैदों बेनो मोसौआ गासै 8था मानैया हालेवहैदों राइस नोंथांमोन नै जुखामा बैबाराव भिडिअ मोनसेयाव नुगोन नोंथांमोना बे जुखामखौ गायनाय समाव बानायनाय दा बेसे गोजौ जाबायानो दै होनो हायाखै राइस नोंथांमोन जुखामाव बेनिखायनो बारा सुबिदा जायाखैसै दैनि बेबस्थाया बिराद गोजानाव दिल्ली पाइप गोलाव नांगौ बेनिखायनो दै होनो हानाय जायाखै ओंखायनो एसे साइजखौ दस्रा नुदों दै होनायमोनबाथ' साइजआ बरिया जागौमोन नोंथांमोनहा अब्लाबो आंजों लोगोसे नायफाबानो जाबाय मा सिस्टेम बेनो आङो दिनै नैबे सिरिस फिथाइखौ बिदै बानायनो नागिरदों नोंथांमोनहा नायदो मा सिस्टेम बानायनाय जायो बिदैखौ सिगांग्रो दिख्रुबजोबनानै लानांगौ बेनि उनाव बयामाव सोनानै दै गुदुं सोनानै होबानो लासैनो गावनो बिनि बिदैया ज' जायो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आङो बानायनो नागिरदों सिगांबो बानायखांबाय आरो दा नै बानायनो नागिरबावदों बैसागुनि थाखाय बानायनाय जादों राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय
थाबैबो